आथिखालाव जि पिस टक एबा थामथि एकर्ड जानो थांगासिनो दङ बियो मोजां मोनसे लामाजों आवगायलांगासिनो दङ आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जेसेबां हायो थाबैनो जेंनाखौ बोस्रांनानै थामथि एकर्ड खालामनायाव राजि दंसै। लोगोसेयै आथिखालनि एनडिएफबि प्रग्रेसिभजों लोगोसे सोमावसारारि आफादफोर ज'यैनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामजों रायज्लायगासिनो दङ आरो बे रायज्लायनाया थाबैनो मोनसे एमिकेबल सलुसनाव जानो थांगासिनो दङ। लोगोसे जि सलुसन जागोन, जि थामथि एकर्ड जागोन, बेवहाय रायजो राजानिसिम आं मोनसे खावलायहरनाय, गोनो गोथो जानांगौ गैया। जि एकर्ड जागोन बेहाय बर' हारिया गावनि राजखान्थियारि मोन्थाय, गावनि हा हुनि मोन्थाय गासैबो अधिकार बे थाजोबगोन। लोगोसेयै जि थामथि एकर्ड जानो थांगासिनो दं बेवहाय बर' हारि हिसाबैनो थांना थानायनि मोनसे मोजां मोनसे एकर्ड जानो थांगासिनो दङ। बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। बे खबरखौ जोंबो मोनदों मैया इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियानि गेजेरजों। नाथाय दिनैनि थारिखहालागैसिम निउस पेपारफ्राव जों नुनो मोनाखै। जोङो खालि बे इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियायाव नुदों। बेसेबां सैथो दं गैया बेखौ जोङो बुंस'नो हाया। अब्लाबो जिहेतु पिक्सारा ओंखारदों जेला बिथांमोना जुदि गमामायैनो फैमारबायब्ला बिथांमोना राइट टाइम राइट डिसिसन लानानै फैदों होननानै जोङो एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो एबा बरायो। थांनाय समफ्राव जि सरकारजों रायज्लायबाय थानाय समफ्राव जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाफोरखौबो जों खावलायदोंमोन आरो बिथांमोनाबो जोंखौबो नारसिनदोंमोन आरो जोंनिफ्रायबो बिथांमोननिसिम आपिला सौहैदों, सौहैयाखै नङा। हयथ' बिथांमोना जोंनि आपिल आरो गभर्नमेन्टनि जिथु आपिल हयथ' बेखौ खोनाहैदों आरो खोनानायजों लोगोसे मोजां मोनसे डिसिसन लानानै आवगायबोबाय बेखौ आं आसा थिदों। मिजिं थियो बिथांमोननि फैनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव मोजां थासारि बारहावाया सोमजिलांबाय थासिगोन। लोगोसेयै इयुननि जोंनि जिथु राजखान्थियारि खुंथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव मोजां मोनसे थासारिया फैगोन बेखौ जों आसा थिनो हायो।